Bor Amjuli mondoliयाव बेबायदि बोसोर जोबथानाय आरो लोगोसे गोदान बोसोर बरायनायनि मुङै बेबायदि खेला बादायलायनायखौ होनायखौ जों नुनो मोनदों आरो बेयावनो माखासे खेलाफोर आरो माखासे बिबुंथिफोर लानानै जों बे दिनैनि भिडिअखौ फोजोबगोन। Going on! Somebody lost their chair and they... Whoa, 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 whoa! Go, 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 go! Chasing the chair, chasing the chair! I think some lost the chair. Oh! Loose. Umid, music chance. Masuk dah lu. Khatra le. Stop ning timbre. Dikira apa pilih-pilih nama kuna. Actually, manci peragir mau naik gelagan bot. Statue, statue. देखो statue. Ini besar. Đứng mừng selfie stand. Selfie stand mana sana? Doi. Lawas. No. Doi. Beri. Cigana. Beri.
दै. Ang selfie stand doon ng Beri. Patra. Kipsis दै. mamin sin namin sa Beri. magsugom nudang. दै. Siya. दै. Mamin ng Gwdan Bwswr nang ba. Dayang continue pe ulo stream. Beri. दै. Beri. Pasagan dot. दै. Beri. Pasagan dot. दै. दै. Beri. दै. Beri. Beri. Hat. Beri. दै. Beri. दै. Beri. दै. Beri. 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 दै. Beri. दै. Beri. दै. Beri. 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 दै. Beri. दै. Beri. दै. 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 Beri. दै. Beri. दै. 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 Beri. दै. Beri. दै. Beri. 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 दै. Beri. दै. Beri. दै. Beri. Beri. दै. Beri. दै. दै. Om gono. Hıdılar! Ah, dah. Kabut! Sudah kan lawan orang. It's coming! Hey, dia boleh landing deh. Tak ada. Male! Wow! Winner!
लाबायना या बुनायाव ओइथिं थां It's little lamb. Sida kam naut sida. रंजानायनि बोथोर It's tea time. जोंनि लाइमोनफोरा बेखौ जों बाहागो लाबाय आरो जों बेखौ जों जाफुंहोबाय बेनिखाय हामबाय होनदों नोंथांमोनखौ जाहा बे खेला गेलेनायाव जिबायदि जानांगौ बिदिबो जायाबो जानो हागौ कारन जोंबो बिदि खेला होबाय थाग्रा नङा एक्सपार्ट नङा आरो मोनसे खोथाया जाहैबाय जों देरहानायनिफ्राय बादायलायनाय बा बाहागो लानायासो देरसिन देरहानाया देरहागोन सासेया 100 जननि भितराव सासेया देरहागोन किन्तु बेयाव बाहागो लानायासो गिदिरसिन ओंखायनो नोंथांमोनखौ हामबाय होनदों जायफोरा बाहागो लाबाय आरो बेहायके बे खेलानि मेन उद्देश्यआनो जाबाय जाहा उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बोराय बुरैफोराथ' बे जोब्बाय जास्ट गेलेगोन रंजानायनि नामाव गेलेगोन किन्तु उथिबोनाय उन्दै सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे मोनसे उत्साही जागोन किन्तु आं दुखु मोनदों जाहा प्राय सिख्लाफोर दङमोन किन्तु खेलायाव बाहागो लाया बे दुखु मोनदों आरो आं कारन बेफोरबायदि आथिखालनि जुगाव फरायनायजोंल' खामानि जायो बे नङा বিভিন্ন बिदि खामानिफोराव बेस्थ' जानांगौ एक्टिभिटिसफोराव बादायलायनायफोराव मोसानाय मुसुरनाय गेलेनाय गासैयावबो जुदि बाहागो जों लायो गासैयावबो जुदि जों एक्सपार्ट जायो अब्लासो जों सासे मोजां साक्सेस जानो हायो आरो ओंखाय उथिबोनाय जोंनि फंबाय बिनानावमोन नोंथांमोनखौ खावलायदों जे फरायनायजों लोगोसे फरायनायखौ लाखि आरो खेलाखौबो বিভিন্ন एक्टिभिटिस बेखौबो नोंथांमोना लोगोसे लाफागोन होननानै आं आसा खालामदों जों बान्था फिसा बान्था होनाय जागोन बे बान्थाया गिदिर नङा नोंथांमोननि बाहागो लानायासो गिदिर बेखौ बुंखाबाय ओंखाय जि बान्था होगोन बेखौ नोंथांमोना नाजावना लागोन बान्था होनायनि सिगां जोंहा स्पन्सर खालामग्रा सासे जोंजों लोगोसे दङ बिथांखौबो बरायदों आरो बिथांनो दान्दिसे सम होनाय जादों सासेखौ कन्टेक्ट खालामनो नागिरदोंमोन नाम्बार आंनियाव गैला दंमोन किन्तु मा जाखो मिथिया बे दान्दिसे सम होनाय जादों दिनैनि बे बर आमजुलि मण्डलिनि बा इयुथनि लिडार नोंथांमोन आरो लोगोसे बे खेला गेलेग्रा नोंथांमोन जोङो नोंथांमोनखौ आगोलाव बुंनाय जादोंमोन जे जों नोंथांमोननो बोसोरफ्रोमबो जों स्पन्सर खालामनाय जागोन होननानै जेबोनो जोङो बावबाय आरो नोंथांमोना खबर लायासै बिनि थाखाय जों होनो हायासै आरो जों सानदों देग्लाय जों नोंथांमोननो माबायदि बान्था होनांगौमोन जोङो एसेखिनि हरनो हायासै जिया जादों मानो दा नोंथांमोननि लिडारफ्रानो बायबाय इयुन लिडारफ्रा माबाय बायखो जों बेखौ माने नायनाय जायासै आरो जों समनि आंखालावहाय जियानो जादों मानो जायफ्रा गेलेबाय आरो बाहागो लाबाय बिथांमोनखौ जों स्पन्सर जानानै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय आरो जों सानदों बे खेलानि गेजेरजोंबो जोङो माने बिभिन्न बिथिङावहाय जौगालांनो हायो दायो नुदों बे जोंनि भारतआव बा आसामाव खेलाखौ बांसिन गुरुत्व होदों आरो एग्रिकालचार सेक्टर बे मोननै दिबांग सेक्टरखौ बांसिन जोंनि बे भारतबर्षआवहाय माने
गुरुत्व होदों बा गोनांथि खालामदों बेनिखायनो सानो जोंनि बर' आमजुलि मण्डलनिफ्रायबो बायदि उन्दै उन्दै गथ'फोर बिथांमोना फरायनायजों लोगोसे बे गेलेनाय बिथिंखौ लोगो लाना थांफायोब्ला मोजांसिन जागोन आरो साख्रि बाख्रि गेजेरजोंबो मोजांसिन जागोन जेरैहाय जमुना बर'मोना गासै बुहुमनाङावनो बिथांमोना मोनसे नाम लाबोनो हादों बा ओनसोलखौ बा जाथिखौ मोनसे लाबोनो हादों दा फरायनायजों लोगोसे जुदि नोङो खेला गेलेनायखौ लांफायोब्ला मोनसे जांख्रिथाय एबा जौगाथायाव थांनो हागोन आरो जों नुनो मोन्दों जोंनि बर' मण्डलियावहाय गोदो जोंनि समावहाय फरायनाय बिथिङाव जोंहा गैयामोन जोङो साब्रै साबाल'सो दंमोन दा बेनिखायनो जायफ्रा फरायलांबाय बिथांमोनाबो गावसोरनि आखल आखुखौ खोन्थिलांनांगोन उन्दैफोरखौ फोरोंलांनांगोन दायो जों नुनो मोनबाय जोंनि समावहाय एम ए पास खालामनायानो गैयामोन दा जोंनियावहाय एम ए खालामनाय बि ए फरायनाय इन्जिनियार फरायनाय डक्टरेट खालामनाय गासैबो ओंखारबाय खिन्थु जोंनि बे इयुथनि मोनसे लाखानाय आर'ज दंमोन जोंनि मण्डलियावहाय बे लाखानाय आर'जआ बहुद खामानि मावदों होननानै आङो गोसो सानबाय थायो दाबो सानो आरो जोंहा मोनसेल' गैयै दायो मोननै मोनथामसो अभाब जाना दङ दायो जोंहा उकिल गैया जाना दङ आरो बिनिफ्राय डक्टर गैया जाना दङ आरो बिथांमोन आरो आइ एस अफिसार आरो आइ पि एस अफिसार बिसोर गैया जाना दङ दा बेफोर जुदि मोनब्रै मोनबासो जुदि बिथिङाव जुदि जौगाबानो आरो जोंनि बर' आमजुलि मण्डलिया बहुद गोजौ थांगोन दायो सारा ओनसोलावनो राजा लामानि सानै जेसांखिनि गामिनि बिथोरावहाय जोंनि बर' आमजुलि मण्डलिया गोजौसिनाव होननानै जों बाख्नाय जायो आरो बेराफारसेथिंहाय आं गावखौनो दुगा खालामनाय जागोन आङो दायो माने अल आसामावनो बिभिन्न आं एवार्ड मोनो एग्रिकालचार सेक्टरनिफ्राय बिथिं खेथ्रआवबो जोंनि बर' आमजुलि मण्डलिया जौगाथाय होननानै जोङो माने दुगाथाव जानो हागोन अब्ला जोंनि उदालगुरि ओनसोलाव थांनानै हाजो खंखरनि माइ थांनानै उदालगुरि ओनसोलाव थांनानै फालांगि मावहैदों आरो आबादारि मावहैदों दा जोंखौ इन्टारनेसनेल बेस्ट एवार्डबो मोनबाय आरो हरपन नेसनेलाबो कालिचरन ब्रह्म एवार्ड आंनो होदों बिदि हिसाबावहाय दा जोङो बर' आमजुलि मण्डलिनिफ्राय जानानै जों दुगाथावनि बाथ्रा आरो दुगाथाव होननानै बुंना लानांगोन मानो होनब्ला इसां मानसि थानानैबो अल आसामाव बिदि एवार्ड मोनाखै दायो जोंनि गामिनिफ्रायबो हाजो खंखरनिफ्राय थांनानै फालांगि खालामहैदों आरो लोगोसे आबादारि मावहैदों बे बिथोरावहाय जोङो दुगाथाव होननानै जोङो बाख्नायनाय लानाया गोनां आरो लोगोसे आं बेखौनो सानो जोंनि बर' आमजुलि मण्डलनिफ्रायबो जितु आइ पि एस अफिसार उकिल आरो डक्टर बेखौ जोंनि लाखानाय आर'जआ खामानि मावगोन होननानै आङो फुरबि जिसुनिसिम आङो फोथायनाय दङ आरो जोंनो बे लाखानाय आर'जखौ लाबाय थायोब्ला जोङो निस्सय सिमाङा मोगथां जाहैगोन होननानै आं गनायनानै लायो आं बेसांखिनि बुंनानै जोंनि बिबुंथिखौ हामबाय होनदों जों बे समाव डाइरेक्टनो जों बान्था होनायखौ जों लानोसै दायो दा बान्थाया फिसा अब्लाबो मुल्य गोनां आरो बान्थाया मुल्य गोनां फरायसाफोरनि थाखाय आलादा लाबोदों आरो बिमाफोरनि आलादा लाबोदों आरो गनायना लाबानो जाबाय जाया सेथि थांदों नैथि थांदों बेखौ नायग्राया जिबायदिहै आंनो बुंफैबाय बेबायदिनो आं लिरबाय जोङो सेथियावनो जागायदोंमोन उन्दै उन्दै गथ'फोरनि बिगिनारफोरनि 100 मिटार खारनाय जोंहा बेयाव लोगो लोगोनो गसंदो आरो फैदो आरो सिगाङावनो जोंहा बिगिनारनि 100 मिटार खारनाय सेथियाव दोङो प्रिन्स दैमारि नैथियाव रिंसार दैमारि थामथियाव सिमसन दैमारि ओमफ्राय सेथियाव ब्रिटनि मुसाहारि बेयाव थामथि गैया औ दा जों बे समाव बे जोंनि बर' आमजुलि मण्डलिनि जि खेला बादायलायनायफोर जायो बेयाव सानै स्पन्सार जोंनि गेजेराव दोङो आरो बिनिनो सासेखौ जों दिनै बेयाव लोगो मोननो हादों आरो बिथांखौ जों बरायनाय थाबाय आरो बिथांनियाव जों माखासे खौरां सोंगोन आरो बिथाङा जि गावनि जि स्पन्सार खालामबाय गावहा जे मा थांखि लानानै बेबायदि खालामखो आरो बेबायदि खालामनो हाखो बुंनानै होगोन
आङो हामबाय होनदों बर आमजुलि जितु इयुथनि दैदेनगिरिफोरखौ आं बिथांमोननो सिगाङाव बुंदोंमोन जे बोसोरफ्रोमबो जोङो खेलाखौ बर आमजुलि मन्दलिनि थाखाय स्पन्सर खालामगोन होननानै बुंदोंमोन बेहाय लोगोआ जाबाय प्रानसन दैमारि आरो अबिनाश दैमारि आरो जों सानदों जोंनि बे लाइमोन सेंग्राफ्रा बा सिख्लाफ्रा जे फरायनायल' नङा खेलाजोंबो जोङो आवगायलांनो हायो आरो ओनसोलखौ आरो गामिखौ जौगासार लाबोनो हायो जेरैहाय जों नुनो मोन्दों जमुना बर'हा भारत गासै भारतावनो मुंदांखा लाबोनो हादों आरो गासै आसामावनो मुंदांखा लाबोनो हादों आरो बर' जाथिनि गेजेरावहाय मुंदांखा लाबोनो हादों बेबायदिनो जोंनि बर आमजुलि मन्दलिनिफ्रायबो बा गामिनिफ्रायबो जाहाथे सानसे नङा सानसे खेला बिथिंनिफ्राय लानानै जौगासार बा मुंदांखा जोंनि गेजेराव लाबोनो हागोन बेखौ सिमां नुनानैनो दिनै जोङो स्पन्सर खालामनाय जादों आरो लोगोसे जोंनि गेजेराव फरायनाय बिथिङावबो आवगायलांथों होननानै जोङो बे खेलाखौ बा बादायलायनायखौ स्पन्सर खालामनाय जादों आरो लोगोसे जेनेबा जोंनियावहाय डक्टर उकिल बेफोरबायदि गैया आइएस अफिसार गैया आइपिएस अफिसार गैया आरो बे खेलानि गेजेरजोंनो डक्टर आरो उकिल आइपिएस अफिसार आरो आइएस अफिसार जाहाथे जोंनि गेजेराव ओंखारो बेयो गोसो गुदुंहै जानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा एबा उन्दै गथ'फ्रा जाहाथे गासै बिथिङावबो जौगालांथों होननानै दिनै जों बे बोसोरफ्रोमनि खेलाखौ स्पन्सर खालामनाय जादों होननानै खालामनाय जादों गोजोन्थों जोबोद साबायखर बेबायदि मोजां डिसिसन लानायनि थाखाय आरो बे जि दायो 2019आ जोब्बाय आरो 2020 मायथाइयाव नोंथाङा माबाफोर गोदान थांखिफोर लाबावदों नामा 2020 जोब्बाय आरो 2020 मायथाइयावहाय जोङो थांखि लादों जोङो आबादारि बिथिङावहाय बोरै जौगाथाय लाबोनो हागोन गामियारि ओनसोलखौ जोङो आबादारियावहाय बोरै जौगाथाय लाबोनो हागोन दाखालि बेबायदिनो जोङो सेन्ट्रेल जितु आबसु दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि दुलाराय बर' फरायसा खौसे आफादावहाय जोंहा मोनसे आंखौ मोनसे गेस्ट हिसाबै लिंहरदोंमोन स्पिकार हिसाबै आं बेयाव बुंदोंमोन गामियारि ओनसोलखौ आबादारि बिथिङावहाय माबायदिहाय जौगाथाय लाबोनो हागोन बिनि सायाव सावरायनाय जादोंमोन जों सानदों जुदि जोङो ग्रुपै बा इउनिटै ज' जानानै जुदि आबादारि जुदि मावोब्ला मार्केटिं बिथिङावहाय जोंहा आवगायलांनो हागोन आरो बेबायदिनो जों सानदों जोंनि बर आमजुलि मन्दलिनि बा बर आमजुलि गामिनि जितु आबादारिफ्राबो जुदि खौसेथि जानानै जुदि ज' आबाद मावोब्ला मार्केटिं बिथिङावहाय जों लोगोसे दङ उदालगुरि फार्मार्स ससाइटि आरो नङाबा उदालगुरि एग्र' प्रडिउसार कम्पानिया नोंथांमोनखौ जोङो हेफाजाब खालामगोन होननानै जोङो बिबुंथि होनाय जाबाय जोबोद साबायखर नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय दिनैनि बे खेला बादायलायनायाव नुजाफैनायनि थाखाय हामबाय होनबावदों बिसिनो गोजोन्थों दिनैनि खेला एबा बादायलायनाया बेसेखिनियावनो जोबथाबाय आं फोथायदों नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन लाइक होगोन आरो शेयार खालामगोन बेसेनो हामबायसै गोजोन्थों